सानैसो मिसक्रियेन्ट जायफोर कालप्रिट्स बे कालप्रिट्सआ राजा बिस्मितखौ दाउ अमा बायदि सिथारदों मा कारनाव सिथारदों तदन्त जानांगौ बिनि सायाव सिथारग्रानि सायाव एक्सन जानांगौ 19 तारिखनि घटनायाव जाय जरित दङ बेखौ एरेस्ट खालामनांगौ फासिनि साजा स्ट्रिंजेन्ट माने एक्सन लानांगौ बेनि उनाव बे घटनानि सायाव उच्च पर्यायनि मोनसे तदन्त जानांगौ राजा बिस्मित बिथांनि नखरनो 20 लाख थाखा क्षतिपूरण होनांगौ बिथांनि बिसि 1 बोसोरनि सासे उन्दै हिनजावसा गथ' दङ बिथांनि बिसिनो साख्रि होनांगौ क्षतिपूरणजों लोगोसे प्रभात ब्रह्म जागिराज ब्रह्म बिथांमोननो जे इन्जुरि जाना दं बिनि क्षतिपूरण होनांगौ जे जायफोरनि न'आ खामाखै बिथांमोना गोख्रै थांफिननांगौ कारन न'आव थायाबा दा दाउ अमा हांसो सेरखाय बेरखाय जानानै दं न'नि कुनु माने सिस्टेम गैया कारेन्ट जोंनानै दङ बेफोरखौ जत्न लायफिनाबा बेयाव आरोबाव सिखाव सिथोब बायदिसिना हाबाफारि जागोन गतिके दिनै हरसेखौ आइजोफोरा जोंनिया बिमाफोरा थायोबाबो न'आ मानसिफोरा जायगानि जाथाय आरो दाख्लैनि जाथाय दाख्लैयो 19 तारिखआव मालसिं र'डआव राजा बिस्मितखौ जि बुथारनाय अन्याय भाबै इनाय भाबै आरो बे बुथारनायनि उनाव मैया कारिगावआव राजा लामा जथेनाय प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन बायदिसिना हाबाफारि जालाङो पाब्लिक रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट आरो बे सेन्टिमेन्टआव मोननैसो भायलेन्स आरो सान्थाल नखर माने बेयाव माने अर नाङो बा बेखौ सावो आरो साहाजों बे घटनानि रिएक्सनाव दा आं बेयाव भावरागुरियाव दङ आरो साहाथाराव बे लुंसुं हाग्रा नांजाबनाय जेराव बर' आरो सावथालनि मोनसे बर्डार एरिया बे जायगायावबो आंबो थांबाय बे जायगायाव जोंनि माखासे माइहुन माखासे न' खामदों बर' न'खरखौ बेयावबो सावदों सावथाला आरो हजोंहाय सावथाल न'खरखौ सावनानै गालांदों दा बे गासै जाथायखौ दिनै फुंबिलिनिफ्राय फार्स्ट जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै डिसिनो जों मेम'रेन्डाम होदों जे 19 तारिखनि घटनायाव जाय जरित दङ बेखौ एरेस्ट खालामनांगौ फासिनि साजा स्ट्रिंजेन्ट माने एक्सन लानांगौ बेनि उनाव बे घटनानि सायाव उच्च पर्यायनि मोनसे तदन्त जानांगौ राजा बिस्मित बिथांनि नखरनो 20 लाख थाखा क्षतिपूरण होनांगौ बिथांनि बिसि 1 बोसोरनि सासे उन्दै हिनजावसा गथ' दङ बिथांनि बिसिनो साख्रि होनांगौ क्षतिपूरणजों लोगोसे प्रभात ब्रह्म जागिराज ब्रह्म बिथांमोननो जि इन्जुरि जाना दं बिनि क्षतिपूरण होनांगौ बे गासै जोङो मेम'रेन्डामखौ होनानै शान्ति परिबेश नर्मेलिसि लाबोफिननायनि थाखाय प्रशासना दायित्व लानांगौ बेखौबो जोङो डिसि पंकज चक्रवर्तीखौ जोङो फुंबिलियाव मेम'रेन्डाम होनानै सावरायदों बिनि उनाव फैनानै जोङो लोगो हमफैबाय राजा बिस्मितनि न'खरनि बिनि आंगो बिसि आरो बिनि बिफा बा बिहाव बिथांमोनखौ जों लोगो हमफैबाय लोगो हमनानै जोङो गासै खोथाखौ सावरायबाय न'खराव खबर लाबाय दुखुथिया न'खरजों जोङो बाहागो लाफाबाय आरो न्याय आरो जास्टिसनि थाखाय एबसुआ हाबा मावलांगोन जों बे खोथाखौ स्पष्ट बुंनानै फैबाय बेनि उनाव नेक्स्ट जोङो कारिगावआव फैबाय जे सान्थाल माहारिनि बेयाव बर' सान्थाल मिक्स आरो बे कारिगाव हाइ स्कुलाव सान्थाल गोबां परियाला बे रिलिफ केम्पआव दङ सान्थाल बुद्धिजिबि आरो सान्थाल स्टुडेन्ट इउनियनजों जों रायलायबाय जिहेतु बे दाङाबाजिया सान्थाल बर' हारियारि दाङाबाजि नङा सान्थाल बर' कनफ्लिक्ट नङा बे जाबाय सानैसो मिसक्रियेन्ट जायफोर कालप्रिट्स बे कालप्रिट्सआ राजा बिस्मितखौ दाउ अमा बायदि सिथारदों मा कारनाव सिथारदों तदन्त जानांगौ बिनि सायाव सिथारग्रानि सायाव एक्सन जानांगौ खिन्थु हारियारि दाङाबाजि बियो नङामोन नाथाय मैया जि मोनसे प्रटेस्ट बा मोनसे घटना बेयाव भायलेन्स जानायनि थाखाय सावथाल न'आ खामनायनि थाखाय बिसोर बेयाव थाफैबाय बिथांमोनखौ जों लोगो हमदों जे सान्तिनि थाखाय जोङो बयबो सावरायदों आरो नैबे भावरागुरियाव प्राय 10 खान गामिनि हाजारनिबो बारा बर' परियालफ्रा दिनै बे लांदां अख्राङाव बेयाव कुनु तिरपालबो गैया सोरबा दख'ना सोंनानै सोरबा प्लास्टिक सोंनानै थादों बेयाव कुनु दा बेबस्था गैया बिथांमोना गिनानै खारबोदों आरो प्राय 8-10 घरसो बेयावबो सावदों साहानिफ्राय फैनानै दा बेयाव जों खबर लाफैबाय सावनाय जायगाखौबो आङो स्वयं गावनि मेगनजों नायहैबाय
गासै एसेसमेन्ट सिकिउरिटि डिप्लयमेन्टनि थाखाय डिसिखौ जों खावलायनाय बायदियै आरो मैयानिफ्राय जोङो भालनारेबोल आरो पार्टिकुलार जेराव जेराव सिकिउरिटि नांगौ जेराव सावथाल बर' आइसोलेटेड प्लेसेस बिनि थाखाय जोङो मैयाबो जों लिस्ट हरदों आरो बेबायदि दा साहा बेयाव सिकिउरिटि फर्स दङ पुलिस होनाय जादों दा बेखायनो जों खावलायदों जे जायफोरनि न'आ खामाखै बिथांमोना गोख्रै थांफिननांगौ खारन न'आव थायाबा दा दाउ अमा हांसो सेरखाय बेरखाय जानानै दङ न'नि खुनु माने सिस्टेम गैया कारेन्ट जोंनानै दङ बेफोरखौ जथ्न' लाहैफिनाबा बेयाव आरोबाव सिखाव सिथोब बायदिसिना हाबाफारि जागोन दा बेखायनो जायखिनि खालामनो हायो दा बेखायनो जोङो थांफिननांगोन नेनांगोन प्रटेक्सन होनांगोन पुलिसाबो प्रटेक्सन होनांगोन जिबन आरो सम्पतिनि निरापत्तानि माने सार्थआव आरो बे रिलिफ केम्पआव जिखिनि साफिसियेन्ट जिखिनि मेटेरियेल नांगौ जोंनि बेयाव उन्दै गथ'फोर दङ बिमाफोर दङ बैसोगोरा माने बोराय बुरै दङ बिथांमोननि केयारनि थाखाय प्रसासनखौ जों खावलायदों आरो क्षतिपुरननि थाखाय जिखिनि बेबस्था लानांगौ खोथाया मोनसेल' जोङो नर्मेलिटि लाबोनांगौ सान्ति परिबेस लाबोफिननांगौ आरो जोंनो साफिसियेन्ट सिकिउरिटि नांगौ पार्मानेन्ट आउटपस्ट नांगौ होननानै दाबि होदों बिनि थाखाय गिबि मन्थ्रिजों जों सावरायगोन दसे उनाव आसामनि मन्थ्रि आरो आसाम सरकारनि माखासे बेयाव हाइ लेभेल अफिसियेल्स बिथांमोना जोंखौ मिटिङाव लिंदों जों बाहागो लानानै गासै खोथाखौ जोङो स्पस्तयै बुंगोन सान्ति परिबेस घुरायफिननांगौनि थाखाय जों खामानि मावदों आरो रिलिफ केम्पआव साफिसियेन्ट बेबस्था खालामनांगौ आरो रिलिफआव थानाय सुबुंफोरा जिखिनि हायो जोङो जायफोरनि न'आ खामाखै थांफिननायनि थाखाय जों बयबो साहस खालामनानै थाहैफिननांगोन गावबा गावनि न' आरो गामिखौ बेंनांगोन गोजोन्थों।